थांसै Hwibai. हाय लोगोफोर, खुलुमबाय बयनिसिमबो। नोंथांमोना माबोरै दं? जानांगौ इसोरनि अननायाव नोंथांमोना मोजाङैनो दङ। बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरो जुदि मोजांब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लोगोसे जेसेबां हायो शेयार खालामनानै हो। बिदिब्ला थुदो जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामलांदोनि। नै आदाखौ नायनोबा फाइनालि आङो दिनै लोगो मोनबाथाय आदा जंमाखौ जोबोद गोजोननाय मोनदों आदाखौ लोगो मोननानै। आदाया दे आंनि चेनेलावहाय एसे नोंथांमोना बिनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लाइक खालामना हो। जाबाय दा? नोंथांमोनाबो अननानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामगोन। आदा जोंमाजों आङो दसे सावरायज्लायबाय। बिदिबा आंहा दायो गुबुन जायगायाव थांनो दङ। बिदिब्ला आङो बिनिफ्राय आङो थांनोसै। आदादों आङो बिदाय लालांनायसै आरो दे थांसै। आं दिनै एवनायखौ लोगो मोननानै खैरानि माने खनस्रि दैमायाव आरो दैमा जिङाव नै लोगोफोरा। बिदिब्ला थुदो नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। दायो नै लामायानो बायफ्लंनासो दङ आरो हाजो जिङावहाय नायना। जेबो जालालै। लागाव नारनांसिगोनसो। बहुद गोजानाव सफैबाय जोङो। दायो लकेसनखौबो मोनबाय जोङो। बबे जायगायाव दिनै फ्रेन्डशिप दे ना, फ्रेन्डशिप देनि जोङो मोनसे पार्टि फिसा खालामदों। सफैजोबाखै लोगोफोराबो। बिराद समायना नै जायगाफोरा, जोबोद समायना। नैबेयावनो जोंनि लकेसना। दायो जोङो बन बोख्लायबाय थादों नै। नै बेनो जोंनि लकेसना, बेयावनो जागोन जोङो दायो। माने दिनै फ्रेन्डशिप दिनै ना, पार्टि फिसा दङ आरो जोंनिया। मस्लाखौ बे जानो सात मस्लाखौ लाबोयो। सात मस्लाखौ गोथां जाग्राखौ दा।
हिरु नुखादों नै बेखौ बा Jauh lah kan jauh orang. हिरुखा Wow, wow, wow. Masih समायना. जों दंलै साबा ओइ नोंसोर सिग्रि सोबग्राव दे ओइ नोंसोर सिग्रि सोबग्राव दे हिरु मेन दैखौ बावगारथारना दे बायनानै लाबो हा दिनै जानाया YouTuber kena hang racing ya tau. Ayo जोंनिया YouTuber multi talented. Subscribe खालामनो बिथांनि चेनेलखौ दाबाव. लाइक खालामनो दाबाव भिडिअखौ. आरो मा बुंनो सानदों कमेन्ट हो. Gang fudeng. बात बता रहे वो कागज तूने चोरी किया ना तूने चोरी किया ना Iku sing jagun. Ini sampai uwa. Iku swideng. Iku tugen. Ari, hanggen. Mani party? Mani? Bukan ada. मेट्रिक पास जानायनि 10 बोसोरजोंसो देग्लायसो पास जादों आङो स्टाइल है बाबू भैया राजू का स्टाइल बाबूराव का स्टाइल है Corona pas जाबाय. औ कर'नाबो पास जाबाय नोंहा हारसिन्दारि? औ. या हिन्जावा जादों? नोंहालाय? सोरनि? ब्रेकआप जाबाय बेहा. नैबे जाबाय रिजुलनि मबाइल. नै बिथाङा जाबाय रिजुल. नैबे जाबाय रिजुलनि दाउ. आरो नै बिथिं दोङो केमेरामेन. हम खाने वाला है इसको हम यम्मी यम्मी याहू या क्या माइला आई हम इसको ऐसे ऐसे करेगा और हम इसको खाएगा खोलो खोलो बारनाय बारजों बिफां लाइफां मोसादों जिरि जिरि बोहैलांदों दैमुनि निजोरा मोजां सोलागोन सोलागोन pasang pasang udah sana nusa माथो आरो फावलायो आयौ नैबे बेदर हांग्रा मालि मालि वाव बेसे समायना बे जायगाया नाय दै जिरि जिरि बोहैलांदों नोंसोरबो फै बेयाव बेरायनो बिराद मोजां नै वाव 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 खैरानि बिराद मोजां नायनो फै नोंसोरबो जाबायानो नै जों दसे थानानै जानोसै आरो
माबायदि मोनदों साइडआव माइ देना होलाय डाउन खालाम बहुत खूब हा डाउन खालामना होनांसिगोन बिराद गोजोननाय मोनदों रिजल्टनि पार्टि जानानै ओइ सेखादों माइ दा नै जों जानोसै रेडि जाखाबाय जानो हाला नामा बिलाय बे बुरुलाखौ जाखायामोन जानायालाय जानोसै आरो दों दायो दैबो लाबोनो बावगारबायनो दामाखौ लोंनोसै लास्टआव नुसिगोन आरो हेपि फ्रेन्डशिप दे हेपि फ्रेन्डशिप दे बे जेनबाय हालासै जानानै आङो रेस्ट लानोसै आं हाला बे जेनबाय मेगुति ओरैबायदि साखाम जानो थोनाय नङा अभी सुसु कर रहा है राजीव नाला में इस बंदे ने यहाँ में सुसु कर लिया सुसु करना है ओइ देलाय ओइ दिनै ओरैबायदि इन्टारेस्ट आरो इन्टारेस्ट ओरैबायदि नै दैयाव दुगैनाया बाप बिनिखायनो नोंसोरो जाया नायदों अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो स' जोङो दिनै बहुद इन्टारेस्टिं खालामबाय लोगोफोरजों फ्रेन्डशिप दिननि थाखाय जोङो बेबायदि मोनसे पार्टि फिसा लानानै फैदोंमोन जोङो बिदिब्ला बिनिफ्राय जोङो आवगायलांनो नागिरदों